Hello friends, बरायबाय बडा जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ 2.0 एबा नोंथांमोननि अमृत ब्रिक्सा आन्दोलन फैबावलायबाय जेराव 3 कौटि बिफां गायनाय दा बेनि गोदान डेट ओंखारबाय गोदान रेजिस्टार आरो लोगोसे रिनिउवेल जाय नोंथांमोना थांनाय बाराव खालामदोंमोन फिन खनसेबाव रिनिउवेल खालामनो हासिगोन आरो लोगोसे गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन जेराव नोंथांमोना माखासे राङारि अनसुंथाइ मोनगोन होननानै गोबां थांनाय बाराव खोनादोंमोन आरो लोगोसे MMUA स्किम नोंथांमोना जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ 10,000 मोनगोनावहाय एप्लाइ खालामनायाव बिनि फट'सखौ नांगौमोन एबा होनांदों थिग बेबादिनो गोदान आपडेट फैबावबाय जेराव नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट अफिशियेल नटिस फैदों जों बेखौ नायगोन दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आसाम सरकारनि साख्रिनि सायाव लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो फाइनालि अफिशियेल साइडआव फैग्रोबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव आरो बे अमृत ब्रिक्सा आन्दोलन 2024 नि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैबावबाय माखासे एप्लाइ डेट रेजिस्टार डेट गासैबो ओंखारजोब्बाय स' बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा A to Z भिडिअ मोनगोन बेनो जाबाय फार्स्ट अनलाइन एप्लाइ खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनाय फट'स आपल'ड खालामनाय बेनिफ्राय गुबुन गुबुन प्रसेसखौ नोंथांमोना मोनबाय थागोन नेक्स्ट लेभेलाव जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो बे लिंकआ माब्ला एक्टिभ जागोन गासैबो डिटेल्स दंखाजोबो बेखायनो जोङो अफिशियेल नटिसखौ नायग्रोनोसै जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आसाम स्टेटआव गोदान बिफां फुलि गायनाय 3 कौटि एबा 3 crore बेवहाय गोदान टारगेट लाबावबाय आरो बे जाबाय नोंथांमोननि पिपल अफ आसाम होनना बुंदों जे 1 निफ्राय 15 आगस्तनि गेजेराव बे खामानिया जागायसिगोन अके स' नोंथांमोना 1 निफ्राय 15 आगस्तसिम बे खामानिया जागोन जेराव नोंथांमोना थांनाय बोसोरनि बायदि खामानिखौ मावनांगोन बेखायनो रेजिस्टार खालामनांगौ होनना बुंदों अके आरो बे रेजिस्टारखौहाय आरो सोर खालामनांगौ आरो सोर खालामनाङा जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै दा बेनि पार्सनेल अफिशियेल लिंक दंखायो जों बेखौ होना दोनबाय डिसक्रिप्शनाव नोंथांमोना मोननो हागोन अमृत ब्रिक्सा आन्दोलन 2024 माखासे फिचार्स होदों माखासे थांखिफोर होदों जे बेयाव मा जागोन स' बेयावहाय फार्स्टआव माने बेनिफिसियारिसखौ होनदों बेनिफिसियारिया फार्स्टआवनो SHG मेम्बार्स एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनाखि दङ मेन्डेटरि माने कम्पालसरि बेनिफ्राय आशा अंगनाबादि वर्कार्स बेनिफ्राय एडुकेसनेल माखासे लेभेलाव जेरै टिचिं नन टिचिं दङमोन जेरै फोरोंगिरिफोर एबा गुबुन गुबुन खामानि मावग्रा लाफानानै दा डिफेन्स लेभेलावबो हरगोन डिफेन्स लेभेलाव बेनिफ्राय पेरामिलिटारि फर्सेसनि आरो लोगोसे आसाम पुलिस बेयाव दंफायो BDPs मेम्बार्स दङ बेनिफ्राय टि गार्डेन्स दङ बेनिफ्राय फार्मार्स आबादारिफोर बेनिफ्राय APO प्लास APC एबा फार्मार प्रडिउसार कम्पानि होनना बुंनाय जायो प्लास NGOsफोर दङ बेनिफ्राय गभर्नमेन्ट अफिसियेल्स जि साख्रि मावनायफोर प्लास NGOफोर स' बिथांमोननोहाय बेखौ हरगोन डिस्ट्रिबिउसन खालामगोन आरो बे जागायगोन 30 जुलाइनिफ्राय 12 आगस्तनि गेजेराव फुलिखौ राननाय जागोन अके थ' बिनि सिगां बेखायनो रेजिस्टार खालामनांगोन होमबासो बेनिफिसियारिफ्रा बेखौ मोननो हागोन दा माब्ला खालामनांगौ गोदान रेजिस्टार प्लास रिनिउवेल थांनाय बाराव खालामखादोंबा रिनिउवेल खालामनांगोन आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान खालामनांगोन टारगेट जाबाय 3 कौटि दंफां गायनाय अके स' बिनि माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन अफिशियेल डिटेल्सखौ मोनबाय थागोन दा बे आपल'ड माखासे दंफां गायनायनि फट'ग्राफ्स आपल'ड खालामनाया दा अफिशियेल दङ बे लिंकआव नोंथांमोना खालामनांगोन नङाब्ला मोनसे अमृत ब्रिक्सा आन्दोलन होननाय मोनसे एप थागोन 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तनि गेजेराव नोंथांमोना खालामनांगोन आपल'डखौहाय अके बेखिनिसिम जागोन आरो टाइमखौ होदों देन बेनिफ्राय बेनिफिसियारि नोंथांमोना मोनसे डाउनल'ड खालामनो हागोन मोनसे एप्लिकेसन थाखागोन बेनि पार्सनेल थागोन जेरै मोनसे एप थागोन बेखौ प्ले स्ट'राव मोननो हागौ आरो लोगोसे मोनखागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फट'ग्राफ्स नोंथांमोना आपल'ड खालामनाय टाइमा बुंदों 25 जुलाइनिफ्राय जागायगोन होनना बुंदों आरो अके बे एपआव आरो एप्लिकेसनाव स' बेखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो अके देन नोंथांमोना जेब्ला मोनो आपडेटखौ मोनगोन एन्ड गोदान रेजिस्टार खालामनाय स' गोदान रेजिस्टारखौहाय एबा रिनिउवेलखौ माब्ला खालामनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना अपेन थागोन 31 जुलाइसिम नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन आरो लोगोसे जेब्ला एक्टिभ जायो नोंथांमोना भिडिअ मोनगोन टेनसन गैया नोंथांमोना माबोरै खालामनांगौ गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनजोबगोन देन बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ गाबोन एबा समफोर जुदि लिंक एक्टिभ जायोबा नोंथांमोना थाबैनो एप्लाइ प्रसेस रेजिस्टारखौ मोनगोन जास्ट मबाइल नाम्बार नांगौ OTP नांगौ आरो जेब्ला जायो आं नोंथांमोनजों लाबोगोन आपडेटखौहाय दा जायखिजाया डिटेल्सखौ मोनग्रोबाय 2.0 दंफां गायनाय नोंथांमोननि अमृत ब्रिक्सा आन्दोलन फैबावबाय आरो बेयाव सोरखौ बाहायगोन नोंथांमोनावथ' मिन्थिखाबाय आरो लोगोसे जेब्ला दा गोदान लेटेस्ट आपडेट फैयोबा मोननो हागोन बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनाखि नोंथांमोना थांनाय बाराव दंफां फुलि गायदोंमोन आरो बेखौ MMUA स्किमाव नोंथांमोना फट'खौ होफादोंमोन दा बिनि फैसाया माब्ला मोनगोन होनोब्ला CM बिथाङा बुंदोंमोन जे 15 आगस्तनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाखौ सोगोन होनना बुंदों जानो हागौ बेखायनो थाबैनो बिथांमोना नैबे जुलाइनिफ्राय 15 आगस्तनि गेजेराव किजानि फैसाखौ सोनो हागौ बिथांमोना बुंनाय बायदिब्ला आरो जेब्ला गोदान नटिस फैगोन आपडेटखौ मोनगोन दा बेखायनो माखासे रिलेटेड बेनो जाबाय नोंथांमोननि अमृत ब्रिक्सा आन्दोलननि माखासे खामानि फैलायबाय आरो बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना दिनै मोननो हाबाय आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो रेजिस्टारखौ बोरै खालामो आपडेटखौ नोंथांमोना मोननो हागोन